बे ओंखाम खुरनो बे माबा थोरसि होफैब्ला बे ओंखाम होफैद'आबाथाय आखाइया रानलाय लांफिनब्लाथाय जि जोंलाय लाङो आङो दा बिदि जायो खननो लुबैनाय हामलाय लांला दा जाय हक जोबोद गोजोनबाय सरि बे एरबाय थानाङालै अयनाय जाथारो खन फुनायाव हा हे थांला बाहाय नांला जायो एरनाङालै खन फुनायाव दे एसे दे भलिउमखौल' एसे बारा हो ओमफ्राय एरनांला सरि दे जाबाय गाखोला र' दा आंनो बेखौ खननायनि सिगां खेमासो बिग्रोनो नागिरबाय नांथ'ला थारमाने नुगोन खेमा बिदिनो दहायबो सासे जोंनि दैदेनगिरिजों एसे बुंजाबाय एसे थाल लालै नोंना बे माबाफ्रा मा होनो सोदोब बाहायनायफ्रा सिन्टेक्सफोरा बे बाथ्रा बानायनायफ्रा एसे बोरैबा जायोलै होनदों सोदोब साजायनायफ्रा आरोखि दा मैयाबो बिदिनो माबा बिसि गोदै लेंनाय माबा माबि होनफ्लांलायलांबाय बिसि गोदैथ' लेंजाया आंबो मिथिखायो ओरैनो मुजिबाय खोमा होननानै आं बिदिनो खनफ्लांनाय जाबाय बेनिखायनो खेमा बिबाय आंना बिदिनो खोथा बाथ्राफ्रा अनेक गाज्रि जालांबाय अनेक मोजां जालांबाय दा जायखिया जे खोथाफ्रा जे बाथ्राफ्रा जे सोदोबफ्रा आंना गाज्रि जायो बिनि थाखाय आं खेमा बिबाय जानायफोरखौ जायफोरखौ दाला आरोखि ना सायनानै जानाय बायदि खालामदो अननानै दा आङो मेथाइखौबो बारा खननो हाखालिया बेखौथ' आङो गले गले आरो सावरायै दा बयबो मेंबाय बे मेंनाय समाव मेंगा होनो हायोना हाया आं बुजिला जोंना गोलाव गिदिरफ्रा बुंलांदों मिउजिकआलायनो बे देंखोआलायनो मेंनाय रुबायनाय गोसोखौ फाहामफिनग्रा मुलि जाहैदों आरोखि मेथाइफ्रा आरोखि देंखोफ्रा दा आंनि देंखो मेथाइफ्रा बेबायदि मुलियाव गोग्लैना गोग्लैला बोथोर थांनाय दिन थांनाय मुलिफोर बादि मोनबाय आरोखि आंनि मेथाइजों आङो बे नोंथांमोननि मेंनाय गोसोखौ बायग्लिनाय गोसोखौ फाहामनो हायोना हाया आं मिथिला बे माबायानो जन किट्सआ बुंलांदोंनो मिउजिक इज द मेडिसिन अफ द ब्रकेन हार्ट आरोखि माने मा होनो बायग्लिनाय गोसोखौ माबायनो फाहामफिननो जाहैदों आरोखि दा आंनाब्ला जायोना जानाथाय दा बे रोखोम आरोखि दा स्वरूपानन्द होननानै बुंबाय थादों एसे बुंनोसै आरोखि स्वरूपानन्द दाबो स्वरूपानन्दआनो बे बायदिसिना अफिसियेल खामानियाव बाहायनाङो लिरनाङो आरोखि मोनसे समाव बेबायदिनो बिराद नाम सोलायनायनि मोनसे धुम जादोंमोन बे आन्दलनावनो एबसु आन्दलन जाहांनाय समाव आरोखि एसे सिगांनिफ्रायनो आरोखि बे मा होनो जोंनि सानसुमै महिनी महन ब्रह्म चाइना आमेरिका गिदिंनानै गावनि नाम लिरनायफ्रा जि भुल बेखौ हमजाहरदों आरोखि मैया जों बे मिज'फोरनि नामखौ मिनिलाबायदोंसो कि मिनिना बर'निखौनो हयथ' दोनमारनांगौ बर'फ्रासो बिदिनो हारसाफोरनि बिदिनो चन्द्र सुर्य बायदिसिना बिदि हारसाफोरनि नाम लायो आरोखि दस्राफ्रा लामाराबो नंगौ ओंखायनो आंबो उदां बर' ब्रह्म नाम लादों आरो दा आंनि फिसालानि नाम दिंथिखि हायनारि ब्रह्म आरोखि खिथाखानाय जाहैबाय आरोखि जेला सेला बबेबाफोर मा नाम दिंथिखि हायनारि ब्रह्म होनोब्ला बिफाखौ एसे मिथिखाबानो जाबाय आरो बेनिफ्राय फिसाजो दं दा क्लास 9 मोनबाय बेनाबो जारें हायनारि ब्रह्म आरोखि जारें आरोखि मा होनो बेखौ रेडिस ना मा होनो माबा मा होनो बेखौ गोजा आरोखि एसे आंनिब्ला आरोखि
जारें हायनारि ब्रह्म आरोखि दा बे रोखोम आरोखि दा गोबाव बुंला बयबो मेंखाबाय आङो मेथाइखौ माबादे स्पिड दामनो हागोन ना मेथाइ गोदान खननो थिनबायलै औ दे दे माबाखौलाय खदावलाय जि दे सासे मानसि बुजानायखौ खननो नागिरदों दुल दुल सौजाबाय गुब गुब गाब गाब गुब गुब गाब गाब जेजाबाय थालथौ थुलथौ सोबा जाबाय रामचारि बाबुआ दामनायसै दे दामदोब्रा सौजाबाय गुब गुब गाब गाब जेजाबाय थालथौ थुलथौ सोबा जाबाय रामचारि बाबुआ Jangan dan Thailand ini lawan. Terima kasih मालायफोरनि बे जरा जरा गोसथोलायनानै अनलायनानै सिगारेट सोबनायनि जौ लोंनायनि राया होनबा मानो जौ लोंनांगौ होननानै दा बिदिखौ आंबो लुबैबायमोन आरोखि गैया रावजोंबो माबा जायाखिसै नालाय आंथ' मेगन सानाय जायोमोन आं बेखौनो रोजाब नागिरबाय दे हम थेनथ'बायलै बे थेमथा मोजां मोजां सिबांफोरजोंनो नैबे सिगारेट सोबनायनि रायजादों हबे जौ लोंनायनि रायजादों आंहालाय सोरजों रायजाबावनो आंहालाय सोरजों रायजाबावनो मोजां मोजां सिबांफोरजोंनो नैबे सिगारेट सोबनायनि रायजादों हबे जौ लोंनायनि रायजादों आंहालाय सोरजों रायजाबावनो आंहालाय सोरजों रायजाबावनो
नायै हिन्जावनि रेखाया गैला गैया गैया आंहा गैया गैया थांखु नायै हिन्जावनि रेखाया गैला आंहा मैयासो बुंहरदों नायखांग्राया मोजां मोजां सिख्लाफोरजोंनो नैबे सिगारेट सोबनाय जादों हबे जौ लोंनायनि रायजादों आंलाय सोरजों रायजाबावनो आंलाय सोरजों रायजाबावनो माने बिदि बुंखाबाय खोनाबा मा जानांगौ खालि बिदि गाज्रि गाज्रि बुंबाय थायो गोसोआव सौगोनसो आङो जंखायलायदों मालाय जंखायलायदों मालाय जंखायलायदों आंलाय सोरजों जंखायलायनो मोनबावनो आंलाय सोरजों जंखायलायनो मोनबावनो गोसो जोगोन आं बिदि दा खालामखाबायना आइदं होनखाबाय नुसनबा मा जानांगौ एदावलायदों मालाय एदावलायदों मालाय एदावलायदों आंलाय सोरजों एदावलायनो मोनबावनो आंलाय सोरजों एदावलायनो मोनबावनो मोजां मोजां सिख्लाफोरजों नैबे सिगारेट सोबनायनि रायजादों हबे जौ लोंनायनि रायजादों आंलाय सोरजों रायजाबावनो आंलाय सोरजों रायजाबावनो आंलाय सोरजों रायजाबावनो गोजोन होनसै रायजोफोर मोजां रोखोम खननो हायाखिसै